हेल' दायो दंफैयो आं बाक्सा जिल्ला नि मेदाकाट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 33थि बोसोरसालिया जथुम्मानि गिबि हामबाय फिरफिला बिरहोनाय दा बे समाव फिरफिलाखौ बिरहोगोन जोंनि मेदाकाट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गागि आफादगिरि मानगोनां खगेन नार्जारी बिथांखौ हेफाजाब होगोन जोंनि मेदाकाट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो आखान्थि नेहाथारि दा नायलांबाय थादों नोंथांमोना। बर'नि आंगो फंबाय बिनानाव बर'नि आंगो फंबाय नै दा बे समाव बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ जोंनि मेदाकाट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बोसोरसालिया जथुम्मा जोंनि मेदाकाट दख'रा दुलाराय बर' फरायसा बेन्दोंनिनो बामोनपारा गामि जौगा आफादनि बाथौ थानसालियाव सानसेनि हाबाफारिजों खुंनो लानाय जादोंमोन। दा फिरफिला दा बे समाव फिरफिला बिरहोखांनायनि उनाव जा नैथि हाबाफारि हिसाबै दंमोन जा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिखौबो मानगोनां नेहाथारि उत्पल बर' बिथाङा जोंनि मेदाकाट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि मानगोनां राजस्थान रामसियारिखौ गिबियै बिबार बावजेननो थाखाय खावलायबाय। दा बिबारखौ बावगासिनो दं मानगोनां लोगो आफादगिरि रामसियारि बिथाङा बिथांजों लोगोसे जोंनि मेदाकाट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गागि आफादगिरि मानगोनां खगेन नार्जारी बिथाङाबो हेफाजाब होगासिनो दङ। फारि फारि नायलांगोन जोंनि गासै बिबानगिरिफोरानो फारि फारि साफा साफायै बावलांगोन। हारिनि सैथो जारिमिन दिन्थिलांनांगोन रोखा रोखा सोलोंनाय आखुथाइखौ जोंनि सेथि खालामनांगोन हारिखौ फोथांनाया जोंनि सेथि जानो नांगोन नङाब्ला गोमालांगोन बर'नि सैथो जारिमिन नङाब्ला गोमालांगोन बर'नि महर मुस्रिया बर'नि आंगो फंबाय बिनानाव बे बिबार बावनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिथांखौ बर'नि जोंनि आंगो दख'रानि फंबाय गाहाय नेहाथारिया खावलायबाय बिथाङा दा समाव लाखिगासिनो दङ। सिनायथि होनांगोन हारिनि दिदोम महर लानांगोन हारिखौ सिनायथि होनांगोन हारिनि दिदोम महर लानांगोन। दा बे समाव बिबार बावनो लादों जोंनि बर'नि बर' गाहाय नेहाथारि मुस्रि उत्पल बर' बर'नि आंगो फंबाय बिनानाव दा समाव बिबार बावनो लादों जोंनि मेदाकाट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां कमल कुमार रामसियारि बर'नि आंगो फंबाय बिनानाव बर'नि आंगो फंबाय
बिनाना हारिखौ सिनायथि होनांगोन दा बे समाव बिबार बावनो लादों जोंनि मेदाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' लेङाइ आफादगिरि मुस्रि हारिखौ राकेश बर' बिथाङा बिबार बावगासिनो दङ बिफां फांफायाव हारिनि दिदोम महर लानांगोन बर'नि आंगो फंबाय बेनि बिनाना उनाव जोंना बामुपादा गामि जौगा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङाबो आंनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावगासिनो दङ बेनिफ्राय दा बे समाव बिबार बावनो लादों जोंनि मेदाखा दख'रा दुलाराय फरायसा आफादनिनो आखान्थि नेहाथारि सुग्लाय सरार हारि बर'नि दा बे समाव बिबार बावनो लादों जोंनि मेदाखा बिनाना आफादनिनो हारिमुवारि नेहाथारि बसुमतारी बिथाङा जाबाय जोंनि मेदाखा दख'रा दुलाराय फरायसा आफादनि हारिमुवारि नेहाथारि अनसुमा बसुमतारी सोलोंनाय बे भिडिअखौ जोंनि मेदाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिन जोंनि गोरोन्थि एबा निमाहा बिनाय जाबाय जै बर' हारिनि जै मेदाखा